लांफैदोलै रियान मा लांफैदो साइकेल जा साइकेल लाखांबाय नै बेहाय पुरा फुल सीटखौ डाउन खालामनानै लानांगौ जायगायानो गैया रियान दाहाय नोंथांमोना आनबक्सिं खालामनानै देखायगोन आरोना साइकेलखौ माबायदि बानायनांगोनबो एसे थांग्रोनोसै न'आव Tadi mana sampai mana? Yo hap. Malah mau kena yang beresiko besi dari bawahnya. Abi pilih apa sih? Pilih sih jangan. Kalau sih sana sih aku udah sih sekat sih apa itu ya. Itu lah, bagaimana aja. Kali nah hele, aku ikut dari pura post. Iya, kali nah hele. Berarti itu kali gawe makuan pada. Udah, atau mbak. Mabaydi experience खालामनानै दं स' दा आं सालायबाय 4 किल'मिटार सेकेन्ड डे साइक्लिं नै तामुलपुर नागारजुलि रोडआव ओमफ्राय बिथिं प्रदीपबो फैगासिनो स' दा 4 किल'मिटार फैनानै बेयाव दसे स्टप खालामबाय प्रदीप फैगासिनो नोंथांमोननो प्रदीपखौ देखायनाय बेबो साइक्लिं खालामना फैगासिनो दिनै हारसिं स' नै जोंना प्रदीप भाइयाबो सफैबाय नै ready to race